जिथु सानसेल'सै जि फैगौ 9 खालारावनो खुंफु जानो थांगासिनो दङ 126था बिधान सभा बियाबाव जिथु नैबे आसाम आयेन आफादनि जि बिसायख'थि आरो दिनै बे समाव दङ आङो नैबे 42 नं उदालगुरि बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय नैबे नलबारि गेलेग्रा फोथाराव आरो बेनिफ्रायनो जिथु दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिपेन बर'नि देरहासार जानांगौनि सार्थआव दिनै बाइक रेलि मोनसे बेयाव हाबाफारि लानाय जादों बेयाव नुदों नोंथांमोना रोजा रोजा जिहेतु दिपेन बर'खौ मोजां मोननाय लाइमोनफोरा दिनै बेयाव ओंखारबोनानै जिथु बाइक रेलि लानो थांगासिनो दङ दा बे समाव आं सावरायनो नाजानि जिथु बेयाव आंजों लोगोसे दङ जिहेतु लाइमोन दैदेनगिरि बिथां एम अख्रां बर' बिथांखौ बयबो सिनायो दिनै जों नुनो मोन्दों जिथु लास्ट फोसावदिं बिसायख'थिनि दिनै बे समाव लाइमोनफोरा रोजा रोजा दिपेन बर'नि जानानै ओंखारबोदों बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा मोजां बाथ्रा लाइमोनफोरा जोंना मोनसे ओरैबायदि बेराम जाबायमोन दि आं राजखान्थि मोजां मोना मानो मोजां मोना बिनि जाहोनखौ सोंबा रावबो खोन्थानोबो रोङा बे माने बे कर'ना भाइरास बायदि सन्देरनाय बेराम जालांदोंमोन नाथाय दिनै दिपेनदा फैनाय उनाव आंबो दिनै फैदों जोबथा सान थ' बिथाङा एबसुनिफ्राय ओंखारनानै दिनै गोबाव सम हारिनि मुङाव समाजनि मुङाव खामानि मावनानै दिनै फैदों मोजां बाथ्रा लाइमोनफ्रा सापर्ट खालामदों आरो मोजां बाथ्रा थ' दिनैनि लाइमोन गाबोननि बिथांमोना माबा लानांगोन नङा होमबा नोंथांनि मोन्दांथियाव दिनैनि सानाव मानो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ लाइमोनफोरा मददथि खालामदों नङा आं बुंनाया मा आं साननाया मा जेनेबा गोबाव सम जों बिपिएफ नायबाय 2003आव जायफोर मानसिया बिबानाव दङमोन दिनैबो बिथांमोनानो दङ नोंथाङा मोनफ्रोमबो बियाबाव नाय मोनसेयावबो गोदान बिजाथि गैया 2003आव जायफोर दङ गावसोरनो गोजा थ' जोङो मबाइलखौनो बोसोरनै चेन्ज खालामो नङा होनबा समा सोलायो दा जुदि लाइमोनफोरनो जुदि गोदान मोनसे नोंथाङा बिबानखौ होलाङा सोर फैगोन नङा होनबा बेथ' आरो डाइनास्टि पलिटिक्स नङा पलिटिक्सआथ' बिदि नङा होनबा लिडार बानायनो नांगोन थ' बिथांखौ नुनानै लाइमोनफोराबो एसे इन्सपायारेसन फैदों नङा होनबा दा सानो मा पलिटिक्स माने जों ओरै थगायजागोन नामा मा बायदि मैया माबा फैयो आं दा एक्जेक्टलि बेखौ बुंनो हानाय नङा नाथाय गिनाय फैयो नाथाय दिपेन्डाखौ नुनानै दिनै लाइमोनफोरा मोनसे आसा मोन्दों नङा होनबा आरो आगोलनि जायफोरा गोजामफोरा खुनु गोदान सान्थौ गैया गोदान इन्थुइजम गैया बिथांनाव माबा मोनसे नुदों थ' अभियासलि ओंखारबोदों जेनजेडनि गेजेरजों बिथाङा लाइमोनफोरखौ गोबां जिथु गुबुन मोनसे गाज्रि लामाजोंसो लांदों होननानै दिनै अपोजिसन जिथु बेरेखा दोलोनि हान्जाया दिनै बुंबाय थानायखौ नुनो मोन्दों मा आङो बेखौनो बुंखांबाय बेरेखा दोलोआ मा सानो गावसोरनियावनो थाबाय थानो पलिटिकेलफोरा नङा होनबा 2003निफ्राय गावसोरा दङ जेब्ला दिनैबो थानांगौ बेखौ सानो नङा होनबा दिनै गोदान जोलैया ओंखारदों दिनै बिथांमोना सोरनो होलांगोन दिनै जायफोर नोंथांमोननि उदालगुरिनि बिजाथि बिथाङा सोरनो होलांगोन नङा बिथाङा नेक्स्ट लिडार बानायदों मोनाखै नेक्स्ट जेनेरेसन लिडार बानायदोंबा सोरखौ बानायदों गावनि न'खरनिखौ बानायदों ना सोरखौबा बानायदों बिपिएफ पार्टियाथ' बिराद वार्कार दङ थांनाय 2003निफ्राय खामानि मावनाय नङा होनबा दिनै बिपिएफ पार्टियाव जायफोरनि बैसोआ 40 इयार बा 45 इयार जायफ्रा 15 बोसोरसो खामानि मावबाय बिथांमोननो हगारना होगोन ना गावनि सोरनोबा हगारना होगोन नङा होनबा आं खोनानायाथ' बिदि खोनागासिनो थ' बाथ्राया बेनो जादों गियो बिथांमोना मा सानो गावसोरा अरायथा गावसोर मोनबाय थानांगौ गावसोर गैयाबा गावसोरनि न'खरनि सोरबा मोननांगौ बिदिजोंथ' जायाना जिनिसा नङा होनबा थ' ओंखारबोनो जेलाय माथो गाज्रि खामानि मावदों सोरनिबा बायदि सिखावथ' खालामहैयाखै सोरनिबा सेनाथ' जाहैयाखै गाज्रि खामानिथ' मावाखै नङा कारापसनथ' खालामाखै ओंखारबोदों एवार जानानै मोजां बाथ्रा पलिटिकेल एवारनेस थानो नांगौ हय नंगौ बिथाङा जिथु लाइमोन दैदेनगिरि एम अख्रां बिथाङा दिनै बेयाव जिथु बाइक रेलि दिपेन बर'नि जिथु बाइक रेलि बेयाव बाहागो लाफैनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन दिनैनि सानाव जिहेतु बेयाव गोबां जि दिपेन बर'खौ मोजां मोननानै जि दिपेन बर'नि थाखाय गसंथेनाय जि जेन लाइमोनफोर बे लाइमोनफोरा दिनै बेयाव बाइक रेलि लानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेयाव जों बुंनांगोन बेयाव जिथु नैबे 42 नं उदालगुरि बिधान सभा बियाबनि जि बिजाथि दिपेन बर' बिथाङाबो दिनै बे जि बाइक रेलि हाबाफारियाव बिथाङाबो बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों थारैनो बुंनांगोन जिथु फैबाय थानाय जिथु नैबे 9 खालाराव जानो गोनां जि आसाम बिधानसभा बियाब जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दिनै रोजा रोजा लाइमोनफोरा दिनै बेयाव ओंखारबोनायखौ जोङो नुनो मोनबाय थादों नैबे समाव बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय